Halo guys, जोंनि हाखर दै दिनै ना हायदों नोंथांमोन देखायगासिनो बर' नालाय बर'ना हाखर थाखायो फ्राय मानसि बर' गामियाव हाखर नुयो आरो नखराव बेखायनो आं दिनै नोंसिनो देखायगोन ना हायदों ओइ जोंनि फेमिलि बियो मादार ओइ मासे मोनबाय वाव नै हबोगासिनो दै सिथा हाल्ला खालामब्ला नाया खारोनो जा सिरि हरदोंसो नाय नायदो बेसेबां फैयो नायनो हागोन नाय आइ बारबायलै बारबाय नै बारबायब्रा नोंसोरो मा खालामखो नै गाइस नै मासेल' नै नाया नै मा खालामदों दालाय बेखौ लादो बेखौ एगारदो नै या बेखौ एगारगोन गाइस नायलांबाय था नाखौ बोरै हयो गाइस नोंथांमोना नै आंबो थांफागोन वाव आंबो थांगोन दै नायदो वाव ओइ बारदोंब्रा ओइनो बारबाय बोरै गैलासो थाइगिरबायना नै गैला ओइनो फैबाय लादो गासिबो लादो मानो गैयाबा थान्दा ना गाइस नाया फैयाखै मासे मानै उथिदों नै मासेखौ एगारबाय गाइस नै मासेया नै गाइस नैबे जोंनि आइ हमदों नैबे आदा हमदों नै बारबाय ओरै देखायलाय नै वाव थिगानो दे एगारफिनबाय गाइस मा जाखाबाय दे बेनो जोंनि हाखरा वाव नुदों जि फिस लागायसिनो वाव आंबो दा बोरै थाङो बिथिं नै अ माय गड उफ मा हमोनो गाइस नोंथांमोननि गेजेराव देखायगासिनो नै जा फिस्ला गाइस नाय गाइस नायदो ओहो ओइ नै मासे मानै वाह गाइस मानै लफायदोलै गाइस वाव गाइस नै हाय जानोसै दिनै जानोसै थाइगिर अनलाजों जागोन गाइस थाइगिर अनलाजों नोंथांमोना आंखौ नुगोन दा थाइगिर अनलाजों दिनैनि मैगङा बेनो थाइगिर नै ओमफ्राय ना नोंथांमोन देखायलागासिनो नायलांबाय था बेखौ नाखौ सायहांबाय थाइगिरजों जागोन जोंना थाइगिरजों जागोन गाइस सायगासिनो थाइगिरजों संगोन नालाय अनला जोंना फेमिलिया साब्रैल'सो नालाय दा बेखायनो जोंना माथाम आरोखि नैबे मा गाइस नैबे मा इखान गाबफुनदि नाय ए देखो गाइसिनो गाइस ओमफ्राय नैबे बेलुन दै ओइ देखो ना गोदो उन्दैआव बिराद गेलेयोमोन जों बेखौ फाइनालि सायखांजोब्बाय मासे दंबावो थाइगिरखौ दानो आंबाय थाइगिरखौ बोरै दानो नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस नाखौ सुबाय बिराद साफा सुनांगौ नाखौ दै नै सुगासिनो दं
नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ ना मा होनो गाइस हेलौ बिदिब्ला ना सुनायखौबो देखायबाय नोंथांमोननि गेजेराव दाथ' फाइनालि सुखांबाय दा नोंथांमोननि गेजेराव आं देखायलांबावदों थाइगिर दाननाय थाइगिरजों संगोन नालाय अनला गाइस थ'दो बिदिब्ला थाइगिरखौ दाननायखौ नायनोसै नै थाइगिरा बेखौ जायो दै बेफोरखौ जाया नै ओरैहाय दानख'नांगौ नायदो 1 2 3 नै नाय गाइस नाय थाइगिरखौ मारै दानो नै बेखौ लाबाय नै दोनबाय बेखौ आरो दानख'लायगोन नाय गाइस नाय माखौ जायो नाय बासिगासिनो नै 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 बेखौ दोनलायबाय नै गाइस बेनो थाइगिरा सान्दुङाव एसे फोराननांगौ आरो नाखौ अब्ला एवनायाव मोजां जायो आरो थावआव माने दै नांब्ला गाबो नालाय बेखायनो सान्दुङाव होबाय गाइस नै नायलांबाय था गाइस नोंथांमोननि गेजेराव आं थाइगिर अनला बुंबाय थादों नैखौ होआबा अनला जाया बेयो जाबाय माइरं सोमनाय बेखौ दा देनानै बेनो अनला जागोन आरो उनावहाय नायलांबाय था नै अनला थाइगिर ना बोरै नायनायनि थाइगिर अनला या नोंसोरनो थाइगिरजों नाजों संनायखौ आं देखायनो हायासै उनाव देखायसिगोन दानिया संखानायखौ नायदो नोंथांमोना जाबाय गाइस थाइगिर अनला बाय बाय एसेनोसै भिडिअआ दिनै नेक्स्टआव लोगो मोनगोन बाय बाय